Ada serang barnaya लोगोफोर बाव मोनसे बारनो नागिरदां आरो सोरना बावनो बारदोंमोन खनसे ओमफ्राय ओंखायनो माराम जाबाय आरो बुस्थुआ नोंहासो yes tidak apa-apa kita nggak dampir kan nah kita soalnya Allah mau ngurus kan ayu kadenjar lu kadenjar biu gerak beri gerak karena baru susah tayar sih dulu bra tayar Nơi chỉ là sản xuất ra đây bùa bán nó lại vậy. Ok ok. Wow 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 wow. Đại bro. Exercise by the gas extremes. Out of fuel actually the Kokrajhar Train. Oi bhai, कैसा लगा? parkour टा? मेरा YouTube चैनल 700 मान आजारी सब्सक्राइब ना हो सपोर्ट करना दिया ओए तो बाबू बाबू आसे ना आसे ना मोबाइल आसे स्मार्टफोन आसे हां तुम्हारे गुरु कौन बाबू ओई फाले और तुम कहां जा रहे तुम गुरुबारन जोंना सानसेबा ब्र बिथाङा गाखोलांबाय दा आं गाखोलांसै आरोना नै साला गाखोलांगाबाय केमेरा लास जाबाय आरोना दा सिडलिनि बिथांजों जोंहाय जोङो गोजौ गाखोबाय सिडलिनि मिनिग्राजों गाजों गाखोबाय जों दा जांबा गोजौ आरोना सिडलिया आंगोर गिदिंनो फाग्लाया सिडे गिजाखै गिदिं नामा साले गिजाखै आया सिडलियाव गलांसैमोन बिराद एक्सपिरियेन्स फैनानै सिडलिया वाव बेनिफ्राय फरायबाय बुगिनांगौ जादों नामालै आयु आयौ रुबुखाया साले दा होलांसै जोङो या wow explain बहुत एक्सप्रेस मोनबाय वा दिल्लीनि मिनिग्राजों गाजों एक्सप्रेस मोनबाय बे क'क्राझार फ्लाइअभाराव ट्रेन साइथिंजों फैनानै जोङो बहुत दिल्लीनि मिनिग्राजों गाजों बहुत एक्सप्रेस मोनदों जों मानो होनबा जोङो बे क'क्राझार ट्रेन स्टेशननिफ्राय जोङो फ्लाइअभारसिम थाबायबोबाय ना जोङो दा साइकेलखौ जोङो फ्लाइअभाराव गारबोदों होनबा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जाबाय औ फैनाय माने जोङो दा मोननैसो बारलाबायसै माथो खालामनो बारनो औ बिजौआ खिन्थु लावबाय फैनानै एन्जय मोनबाय लोगोफोर मोनसे मोननै बारबाय आरो इन्ट्रेस्ट खालामबाय दिनैनि भिडिअआ बिराद इन्ट्रेस्ट इन्जय जाबाय यो जोङो दा फ्लाइअभाराव दङ क'क्राझारनि फ्लाइअभाराव दिल्लीनि मिनिग्राजों आंजों गोबां खस्थ' मोनबाय गोबां जोङो मेंसिजोब्बाय ओंखाम उखैनाया जोङो जालानै उदैफ्रानो थेर बोथोर जालाजोब्बाय जोङो दिल्लीनि मिनिग्राजों आंजों जोङो दिनै बा क'क्राझार ट्रेन साइथिंनिफ्राय जोङो फैनानै फ्लाइअभाराव जोङो बहुत इन्ट्रेस्ट मोनबाय माने बहुत जोङो एक्सपिरियेन्स मोनबाय बहुत इन्ट्रेस्ट मोनबाय जोङो दादा जोङो बेफोरबायदि खस्थ' खालामफेराखैमोन जोङो रियेल लाइफआव फ्लाइअभाराव क'क्राझार ट्रेन साइथिंनिफ्राय फैनांगौआ सादन नङा थाबायनानै जोङो दा थांनो नागिरबाय न'आवहाय ओंखाम उखैनायाबो जाला जाथि खुरमाबो बाय बाहागिबो गैया मा जा न्यू जलपाईगुड़ी से आने वाली न्यू अलीपुरद्वार के रास्ते बंगाईगांव को जाने वाली गाड़ी संख्या A570 रेल स्टेशन May I have your attention please? Train number 1573 New Jalpaiguri Bongaigaon Express from New Jalpaiguri to Bongaigaon via New Alipurduar is arriving shortly on platform number 2. Skip it out. ट्रेन फैगौ माने आं बारखौ नागिर ना ओइ आया ओ बारनो ओइ गोलगोन फला ओ बारनो औ गोलगोन फला बे गुरैसो बुस्थुआ बारनो हा उला गोनांखाय उला आया जाबाल जाबाल गुरैसो आरो खारिना बियो फला जानवा फला खैलानिसो माथो खैला औ मानिसो खारेन नङा माथो पेट्रलनिसो
दिनै फुरा ओंखाम उखैबाबो थागोनलै मानियालै आइबो मा होना फैदों ना औ बारा खस्थ' ना